खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाथिखालाव सासे आइजोआ गावनि सानै फिसाजो गथ'खौ दैयाव नारसोमनानै बुथारनानै गबनानै थैदों होननानै थगायदोंमोन। बुथारग्रा आइजोनि मुङा जाबाय आसमिरा बेगम। आसमिरा बेगमा गावनि फिसाय बाबुल हुसेनजों नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथायखौ खालामदोंमोन। उनाव आसमिरा बेगमा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। DCP अजा गोरान बसुमतारी बिथांखौ बजालिनि SP महरै थिसननाय जाबाय। इउटुबार प्रान्जल नार्जारिया खौरां फोसावनानै जेंनायाव गोलैदों। प्रान्जल नार्जारि इउटुबारखौ बिक्रम बसुमतारी मुंनि सुबुङा लेंहरनानै इउटुबाव मन्टु बर'आ गावनिफ्राय रां जाख्ल'नायनि बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन आरो बुंनानै हगारनायबो जादोंमोन। नाथाय इउटुबाव हगारनायनि थाखाय प्रान्जल नार्जारिखौ केस होनाय जासिगोन होननानै मन्टु बर'आ फोरमायदों। जितु जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गणेश्याम दास सारजों थाफानाय मन्टु बर' होननाया आंनि आजि 1 बोसोरनि बारा जाबाय। 1.5 बोसोरानो जाबाय। 1.5 बोसोरनि एसे बारबोबाय। बे हिसाबै बिथाङा बे डिपार्टमेन्टनिफ्राय गारि गुरा हरनो हायो होननानै बिथाङा गावनो बुंना लानायखाय जोंनिफ्राय बिथाङा हागोन गेरेन्टि खोथा होनानै आजि 10टा ट्रेक्टर गिदिरनि अल सेट। ओमफ्राय नोंथांनाव माखासे प्रुफफोर दं नामा बिथां जे रां हरदों? बिथांनो रां होनाय समाव आङो गासिबो एभिडेन्स लाखाजोबदों। जेरै बिथाङा चेक लिरनानै होदों। चेकआ गांथाम दङ। 11 लाख दं, 10 लाख दं, 9 लाख दङ। आरो दलिलावबो ब्लेंक सहियाव सहि होखाजोबदों बिथाङा जे आंखौ गिनाङा, आं सासे EM जों थायो, एग्रिकालचार डिपार्टमेन्ट EM जों थायो आरो निस्सय होनोबो हामार होननानै गावबो बुंना लादोंमोन। आरो सारजों थानाय हिसाबै जोंबो नुनानै लोगो हमनानै मेगनजों नुनाय हिसाबै जोंबो फोथायनानै जोंबो बेबायदि फैसाखौ जोङो मालायनिफ्राय खाङै खाङै होनाय जादोंमोन। दा आङो बेनि गेजेराव आंहाबो मालायनि थाखाखौ जानानै बहुद खस्थ' गेजेरजों भुगिनांदों जाहैदों। नोंथां माने गुबुननिफ्राय लाथ'नानै हरदोंमोन जाहैबाय? गुबुन आं मोनसे प्रान्जल इउटुबनियाव मोनसे ब्लग नुदों। बे ब्लगा थारमाने आंनि सायाव एसे एलिगेन्स होदों आरो बेयाव थारमाने बुंदों मा बिक्रमा माबा ट्रेक्टरनि 10 खान ट्रेक्टरनि 3.5 लाख फैसा खांना लादों, आं हैदों मादों होनना बुंदों। बे एकदमबारे नंखाय। आं बे एलिगेसना नंखायथार। ओंखायनो आं बुंदों बे फैसा होनाया सैथ' नंगौ 5 लाख थाखा होफैनाया, खिन्थु पुराना बिलनि थाखायसो इयो एग्रिकालचारनि पुराना बान्दोफोर मावनायनि थाखाय पुराना बिलनि थाखायसो इयो फैसाखौ आं 5 लाख थाखा होफैदोंमोन। खिन्थु सोरनिफ्राय इयो फन नाम्बार लानानै आंनि फन नाम्बारखौ लानानै बोरै फन खालामखो, सोरबा होखो, फन खालामै फैलांनानै मुसलपुर ब्लकआव बियो आंखौ लोगो हमनानै आं हाया होनखादादोंमोन थारमाने लिस्टआव सोनो। थेवब्लाबो इयो स्करपिअ सिङाव थारमाने फैसा 5 लाख सोना गालांदों आरो सोना गालांनायावथ' उनाव खाननै मथा मथि बिदिनो मास 2 मोनथामनि उनाव थारमाने पुराना बिलखौथ' थारमाने सरकारानो होनो हाया जाहैबाय, रावनोबो होखायासै समाव। बेनिफ्राय बिदिनो 5 मास 6 मासाव मा जाबाय, होमबा नों फैसाखौ दा हरफिनथ'नो हायाबा नों आंनो गारिखौ सालायथ'नो हर होननानै बुंनायखाय आं स्करपिअखौ आंनिफ्राय लाना थांबाय। लाना थांखांनानै बिदिनो मास 2 मोनथामसो उनाव आङो जेथिया वेगेनार बोराय गंसे दंमोन बेखौ आं गुवाहाटियाव बानायनानै सालायनो होननानै जेथिया लांबाय, बानायखांनायनि उनाव थाग थिग जेथिया थारमाने माबा सालायनायनो होननानै माबा खालामबा थाग थिग आंखौ बिक्रमा लोगो मोनहैबाय आरो लोगो मोनहैनानै इयो मा खालामबाय, लोगो आंनि गारि साबिखौ लाखाबाय, ओमफ्राय मबाइलखौबो लाबाय। ओमफ्राय गावनि मोना जाबाय दै, बेलासिनि 5टा 6टासो जाबायमोन आरो। बेनिफ्राय गावनि स्करपिअ सोना लांनानै बबेबा गोजानाव लाना थांदों आंखौ, माबायाव बलेर' सोना लांनानै बेयाव सोरबा हारसा सानै मानसि लोगो हमदों आरो लोगो हमनानै बे गारि सायावनो ओमफ्राय पुराना दलिनाव साइन खालामहोदों। ओमफ्राय आरो माबा मा होनो पेपार गुफुर पेपाराव साइन खालामहोदों आरो। बेनिफ्राय आं बुंदोंमोन आंबो लोगोफोरखौ फन खालामनो हर होनना बुंनायाव बियो मा बुङो, रावखौबो फन खालामनो होआ, मबाइल सोनानै गावगोन मागोन होननानैसो आंखौ थारमाने धमखि होबाय थायो आरो। बेनिफ्राय मबाइल लाखिबाय। बेनिफ्राय आंनि वेगेनाराव चेक बुक दंमोन, 10 खानसो साइन खालामखानाय दंमोन। ओमफ्राय आरो फैसा 3 लाख थाखा दंमोन, बेफोर गासैबो लांफाजोब्बाय आं, एखौनो मोनबोखायाखै दा। ओमफ्राय गावनो बेनिफ्राय गारि भारा लाना थांनानै हाजारसे थाखा आंनो हरदों बिक्रमा। बेखिनियानो आरो। दा बिसोरनि सायाव मा बेबस्था आंथ' दा बिसोरनि सायाव आंथ' माबायाव बे बिक्रमखौथ' आं इटिमेटेड थारमाने सिगांनो आङो माबानि गारि सिखावनि नामाव आङो गारि गंनैनि सिखावनि थाखाय आङो एफआइआर होना दोनखादों। माबा बागानपारा
आउटपस्टआव बेनिफ्राय आरो कर्टआवबो आं होना दोन्दों बाथौगुरि कर्टआवबो केस होना दोन्दों बेनि होखाना दोन्दों आं बेखौ बिसो आंखौ बुंदों सोरखौबा मानसिया लुगैबा आंखौ फन खालामना लेंहर आं 1 लाख थाखा होगोन होननानै बुंदों आंसो बेखौ दिनै मिया प्रान्जलनि इउटुबाव नुनानै गुवाहाटियाव दङ होननानै सानखाना लाबाय बेखौ दा आंसो थानायाव थांनानै जबरदस्त थारमाने मानसिया इयो माबायाव दङ होननानै आं थानायावसो आरो बाय बुरखांबावसिगोन आं बेनिफ्राय आरो आं दिनै दहायबो आं उकिलखौ फन खालामदों उकिलाबो जागोन बे टेनसन लानो खालामनांगौ गैया होनना बुंदों बेनिफ्राय आङो दा प्रान्जल इउटुबारखौबो बुंदों इउटुबखौ सोलायनोबा मोजां सालाय प्रान्जल जानला मोनला खोथा लानानै सोरनिबा खोथा मोनसेल' अन साइडजों नोङो सोलिनाङा इउटुबाव नोङो सब मानसिनि एगेन्स्टआवसो नों इउटुब बानायो बेलेग इउटुबारखौ नुवाखै नामा नोङो बि बयसमोनखौ नुवाखै नामा माबायदि इउटुब बानायो नोङो दिनै इंलिश मेकारमोनखौ नुवाखै नामा आलफ्रेडमोनखौ नुवाखै नामा नोंलाय मा मानसि सायावसो इउटुब खालामो नोङो बिक्रमनि खोथाखौबो खोनासंमोन आंनि खोथाखौबो नोङो खोनासंमोन आंनि खोथायाव आं न'आवलागै फैयोमोन नोङो जुदि नों इउटुब मान हेगार थानो रोंबा खिन्थु प्रान्जलखौबो आङो मानहानि केस होनाय जागोन कर्टआव आं सब रेडि खालामना लाखाजोब्बाय दिनैनो आं बाथौगुरि कर्टआव होगोन मुसलपुर नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि